Hello guys, खुलुमबाय आरो बरायबाय गासिखौबो दिनै बे गोदान भिडिअ आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दं आरो गासिबो मोजाङैनो दं होनना आसा खालामना दिनै बे भिडिअखौ जागायनोसै। अब्ला जोंहा न'आवनो एसे फिसा बिश्वकर्मा फुजा खालामनाय जाबाय, ओमफ्राय बेयावनो एसे थोगि होबाय आरोना, ओमफ्राय दा बेखौ माने फुजाखौ खालामखांथ'बाय, ओमफ्राय नै दा आङो बाइकआव बिबार माला होबाय, होनानै दा दसे गामिखौ सलायहैनोसै। अखायाथ' दाखालिनिफ्रायनो हागासिनो दं, गाराखै एसेबो, एकदम सानफ्रोमबो हागासिनो, थानो जानो सुख गैयै जालांबाय अखानि थाखायनो। ओमफ्राय दा एखायनोथ' आं नै रेइनकट गाननानै आरो हेलमेट लानानै सलायलांनो नागिरदों ओरैनो पाकसे गामिखै आरोना। नोंथांमोना नायलांबाय थादो, गोबाव समनि उनाव दिनै ब्लग फैबाय, नोंथांमोना नायनानै मोजां मोनखौ आङो आसा थाबाय आरोना। अब्ला थौदो आरो लोगोसे केमेरा गोदान माने मबाइल गोदान माबोरै जायो नोंथांमोना एसे बुंहरबानो जाबाय। मबाइल गोदानजों शुट खालामनाय गोजा दिनै बे भिडिअआ, आरो नेक्स्टआवबो बेबायदिनो मबाइल गोदानजों शुट खालामनाय जागोन। जियानो जा थौदो दिनै होमबा। पाकसे सलायना फैबाय आरो गामिखै, ओमफ्राय मा सलायबावनो अखा हानाय बोथोराव आरो रावबो गैयाना, बेनिखायनो फैफिनबाय न'आवनो, थांफिनसै थारमाने न'आव। दा बाइकखौ एसे र' अखाया थाइफ्रिगासिनो, ओमफ्राय आङो नैजा एसे सलायना फैदो, ओरैनो जास्ट न'आव थांथ'वासै आङो, न'आव थांथ'वा मुवा एसे आरो सलायबावबाय आरोना हारसिंनो। बेनिफ्राय अखा थाइफ्रिनायजों लोगोसे बोथोराबो दोमैलु, जोमै साग्लोबजोबदो। ओइ जा हिमालय हाजो दंमोन, खिन्थु जोमैजों होथेजानायखाय नुवासै। ओमफ्राय एसे फट' खालामबाय, फट' लाबाय बाइकनिखौ, आंनिखौ लायाखै, आंनिखौ सोर लानो आरोना। होमबा सलायबावनोसै आं एसे, थांसै ओमफ्राय। ओरैनो दैमाखै पाकसे फैबाय, ओमफ्राय दा दैमानि दलंखौ दाबो फाहामनाय जायाखै। थांलाय फैलायनि राहा लामाया बारा मोजां नङा, ओमफ्राय बैयाव फेल दङ, बे फेल बेजोंनो थाङो मानसिफोरा। ओमफ्राय बेनोसै आरोना, दा आङो थांफिनसै न'आव। स' जों दा थांनो नागिरदों हापासारायाव, मोनसे गामि हापासारा होननाय दं, बे गामियाव माने जों गामिनि सेकेन्ड राउन्ड खेला दङ, फुटबल खेला, बेयावनो जोङो एसे पाकसे थांनो नागिरदों। ओमफ्राय आंजों लोगोसे दं जोंहा बिदा मिथिसार गयारि। दा ओमफ्राय जों गामिनि सेंग्राफ्रा खावसे थांखांबायानो, बाइकजों थांलाय, सोरबा साइकेलजों थांलाय, ओमफ्राय जों दा सानजों थांगासिनो दं। ओमफ्राय एसे गामिनि रायजो बान्दाव एसे बायहेरायाव ओंखारदोंमोन, दा जों थांसै। ओमफ्राय दा समा जादों 2:30, दा जों थांसै। Deep in the shadows, I know it's hard to put one foot in front of the other. So far as the echo, where do we start? मोनफैबाय, जायगायाव मोनफैबाय, मोनफैबाय। बेनो जाबाय हापासारा गामिनि बल फिल्ड। गोलोम गेलेया नोङो? आं गेलेया, दाखालि गेलेनानै इसे माबा आदसा Hello.
Ada fraud. Sederhana bayi mana ini? दा खेलाखौ नायबासो मिथिसिगोन आरो Nah, jadi mana kami ni deregan na deraya satu lagi yang nanti neng takai. देरहागोन आसा खालामदों माने Oh makasih. देरहाना 100% Ada basin na? Oh, sah. Derang na deraya jengam ni ya? Deragan na? Oh, sah. नै आं बुंदोंबालाय मा सिन्था दंबावोलाय Derang na jengkon. Ini badi ba? देरहाखायो Deragan na? Sah. Neng balai. All the best. Hey, derang na deraya semua sana. जोङो फुल कनफिडेन्सआव फैखादो दिनै जों गामियाव देरहागोन लांसिगोन दिनै देरहानायखौ Oh. Deh. Deragan na? खोनानाय Skill ya जागायबाय. गलसे होबाय जों गामिनिया. गोबावसिगोनलै. गलसेयाव देरना दंथ'यो दा. गलसेयाव देरना दंथ'यो. हाफ टाइम. फेयारवेल फाथिदों बे फाथिनायनि जोंहा मावथि गेलेफोर गलनै होलायबायलै गलनै. 2 goals. देरहाबाय. आं मा बुंदोंमोन दहाय हा आं मा बुंदोंमोन आं बुंनाया जाखायो देरहाखायो खनसे मोखांखौ हाब्राखौ देरहाखायो मोना आं बुंनायासो खेलाया जोब्बाय ओमफ्राय देरहाबाय गलनैयाव. जों देरहागोन होननाया जाफुंखायो नैबे फाग्लानिया गलनै देरहाबाय गलनै देरहाबाय. ओइ Ile. No farsi akan sur langsung deglai. देरहाबाय गलायाव दा जोङो दैजिमायाव फैयो दैजिमायाव ओरैनो पाकसे फैयो जेनेबा न'आव थांनायनि सिगां जोङो दैजिमायाव एसे हाबलांसै जेनेबा बरिया दै बोहैदो दैया एसे देरबाय दुगैनो हामगोन खिन्थु थांफागोन आरो मार फारखा दैया थार थांफानो हागोन हाय मा खबर एकदम फैन्टास्टिक दैया दुगैनो हागोन ना दैया हायो थांफायाथ' थांफागोनब्रा नायब्रा बिराद थार दैया नाया नोंनियाव खिन्थु मार थारलै दैया I dare you to fix me. I'm crossing the line again, falling on my knees. दा न' फारसे आगान सुरलांसै ओमफ्राय सानाबो हाबसिगोन जोबोद समायना नुदों जायगाखौ आरो हाजोफोरा निला निला अब्ला दिनैनि बे ब्लगखौ बेखिनियावनो फोजोबनोसै आसा खालामो नोंथांमोना मोजां मोनगोन आरो मोजां मोनगोनबाथाय जि खालामनो गोसो खालामदो अब्ला बयनिसिमबो गोजोन्थों एन्ड गुड बाय बुम